हेलो लोगोफोर गुड मर्निं बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय आङो दिनैहाय नोंथांमोननो जासिहरलायबाय आङो दिनैहाय गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव आं सानो गासिबो मोजाङै दङ आंबो माने भगबान अननायाव मोजाङै दङ आङो दिनैहाय फैलायबाय मोनसे नोंथांमोननि सिगाङाव गोदान भिडिअ लानानै आरोना बे जाहैलायबाय आङो दाख्लै जे नोंथांमोननोहाय माइ एम्फौ जानायखौ दिन्थिदोंमोन ना बेखौ आङो मैया मुलि सारदोंमोन बे मुलि सारनायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो हादिया ओमफ्राय दायो मा जाहैबाय मुलि सारनायनि उनावहाय एम्फौआ बेसे बुरजा खमायदों खमायाखै जोङो दायो बेखौहाय नायनो फैलायबाय आङो बेखौनो नोंथांमोननो दिनैहाय मोजाङैनो दिन्थिलांनोसैलाय मा मुलिखौ जों सारदोंमोन आं बेखौबो लासाव नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बे मुलिजों बेसेबां खारखो खाराखै दायो आं नोंथांमोननो जायगायाव थांनानै मोनहैबासो दिन्थिनो हागोन आरोखि रलाय जारौ दसे बे जाहैबाय जोङो आखोबाव दिनै सानैजोंनो फैलायबाय जों आरो आंनि हिन्जाव आरो आं सानैजोंहाय आङो दायो नैबे गावनि बारिनिफ्रायनो आङो दिनैनि गोदान बे भिडिअखौबो जागायलांसै ओंखायनो एम्फौआथ' जादों ओमफ्राय दाख्लै जोंहा सोरबा सोरबा आंनि नैबे कमेन्टआवहाय सोरबा सोरबा मेसेज हरबाय माने आङो बिथांमोननि जायफ्रा मुलिनि नाम हरदोंमोन ना आं बे मुलिखौ बाहायनाय जायाखै मानो होनना बुंबा बेलेग मुलिखौ आङो माने अलरेडि बाहायखांबायमोन आरोना बेनिखायनो माने आङो जेला आं माने भिडिअखौ बानायदों भिडिअ बानायखालिनो आङो मुलिखौ लायखादों जेनेबा जों दुब्लियाव फैखालिनो ओमफ्राय माने जोंहा सासे फंबाय आदाया मोनसे आंना कमेन्टआव हरदोंमोन आरो मुलिनि नामखौ आरो बेजों सारबानो खारगोन होननानै खिन्थु आङो माने मा जाहैबाय जोङो एदिनखालि नायफैदों एदिनखालिनो जोङो मुलिखौ लायखानानै नेक्स्ट माने एदिनखालि माने सान्दुंआ एसे दोमैलुमोन नालाय ओंखायनो जोङो एदिनखालि सारासै नेक्स्ट खालि जों सारबाय आरो मैया सारबाय ओमफ्राय मैया सारनानै मा जाहैबाय मैयाथ' बोथोरा ओरैबायदि मोजांमोन ओमफ्राय मा जाहैबाय मुलि सारखांनाय लोगो लोगो हरावहाय एखेबारे अखायानो होना होलायबाय ओंखायनो आं सानबाय मुलि सारखांनायनि उनावहाय माबायदिथ' मुलि सारनाय लोगो लोगो किसुमानाथ' जेनेबा थैखादों ओमफ्राय दायो बेसे बुरजा दंबायो आरो खमायदोंना खमायाखै बेखौबो जोङो दायो नै आरोबाव फैलायबाय नायनो ओमफ्राय जोङो बेखौबो दिन्थिलांसै ओमफ्राय जुदि दिनैहाय जुदि खमायनाय जुदि नुवाखैब्ला आरो जुदि दंबायोब्ला जोंहा नैबे आदा लिरना हरनाय मुलिनि नामखौ आङो इउस बानायगोन आरो जुदि बेखौबो आरो नेक्स्ट आङो ट्राइ खालामनानै नोंथांमोननो खिन्थिना होगोन आं बेखौ बे मुलिखौहाय मा मुलिमोन नङा होमबा जोङो जायखिजाया थांग्रोनोसै भिडिअखौहाय नोंथांमोना जोबजासिम नायदोलाय दिनैबो एम्फौआ बेसे बुरजा दंबायो आरो बेसे बुरजा खमायखो ना खमायाखै जायखिजाया थांखांनायनि उनाव जों जायगायाव मोनहैब्लासो अब्लासो मिथिगोन आरोखि ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायबाय नोंथांमोनहाबो दिनै गोदान भिडिअआवहाय थांफादोलाय आरो नायनो दाबावदोलाय ओमफ्राय आं मोनसे खावलायनाय जायफ्रा आंनि चेनेलखौ दिनैसिम नायदों फल' खालामाखै बा फल' खालामनो थाखाय खावलायबाय आरो जायफ्रा आंनि इउटुब चेनेल राजु धनस्रि इउटुब चेनेलाव जायफ्रा माने नायदोंब्लाबो बा नुवाखै बिथांमोनखौ आं माने राजु धनस्रि इउटुब चेनेलखौहाय थांनानै एसे माने ओरैजाय होनो थाखाय आं खावलायबाय आरोना आरो जायफ्रा मिथियाखै आरोना फ्रायबाथ' माने आजिखालि इउटुबखौथ' बारा नाया फ्राय मानसिया माने फेसबुकखौसो नायो नालाय ओंखायनो आङो दिनैनि गोदान भिडिअखौहाय नैबे जोंनि बारिनिफ्रायनो आङो जागायलांसैलाय दा साननैसो आं फार्स्ट टाइम आं बारिखौ दिन्थिग्रा जाहैबाय अखा हानायखाय जोंना बारिया एसे साफा जादों माने गयफ्रा आरोना जेला माने सान्दुं दुंगोन अब्ला माने बेफोराव दैफोर मोना नालाय अब्ला एसे बोरैबा जायो आरो एसे कालारफ्रा सोलायो जायखिजाया आं दाख्लै बिनि सोमोन्दैबो बे बारिनि सोमोन्दैबो एसे भिडिअ लाबोखांखाबाय नङा होमबा खै बोसोर उनाव बिबार मोनखोमोन बेखौबो आं एसे दिन्थिखांबाय बारियाथ' एसे ओइ जराव गेजेराव गैया माने एसे फाथ्ला जादों बिराद गायबाय खिन्थु थैबाय थायो एबार खिन्थु गायासै आङो एबार नेक्स्ट नैबे एबार बोसोरावसो गायनोसै होननानै लाबाय माने बेबो जाहैबाय हानि सायाव जायो माने अबावबा हाया थाब थाङो अबावबा हाया माने थाङा आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय औवा बारि औवा बेयावबो दं माने बे औवानि रोदाया ओरैजाय फैजोब्बाय ओंखायनो आं नैबे औवाखौ एबार उथायनो नागिरदों ओमफ्राय मा जाहैबाय बिनिनो जोंना ओरैजाय हाया ओरैजाय गाहायाव जोङो जायखिया थांनोसै नङा होमबा नोंथांमोनाबो थांफाबाय थादो ओमफ्राय आङो एम्फौखौ दिन्थिनोसै बेसे बुरजा गोमाखो गोमायाखै नङा होमबा नोंथांमोना जोबजासे थांफाबाय थादो चलो बिदिबा लेट्स गो एम्फौआ एबार थैदों नै एसे खिन्थिसै आं नै ए माससे ओरैजायबो दैयावबो ओमफ्राय ओरैजायबो एसे दिन्थिनोसै आं नै मैया मुलि सारनाय आरोना बेयाव नै माससे बेबो नै खिन्थु दंना गैया ओमफ्राय जादोंना जायाखै बेखौल' नायदो बेबो ना नै बेफोरो नै मुलिया खामानि दोनथ' आरो थैमारस' मा जाबाय जोङो दायो दुब्लिसिम मोनफैबाय नोंथांमोन आं दायो मानैसो एसे थैनायखौ दिन्थिबाय जानायाथ' बे जेराव जाखादोंमोन नालाय एम्फौआबो दंखायोमोन आङो दायो मानैसो दिन्थिबाय बे मुलिया माने खामानि होदों आरोना बेजोंबो खामानिया होदों जुदि मुलि साराबाथ' मा जागोन बेखौथ' बुंनो हाला ओमफ्राय आरो मा जाहैबाय बेयाव आं मोनसे नुबावदों माने फिथोब थोबनानै थाबावदों आरोखि दाबो दंबाय थैयाखै हाबना थानाया अबे बिदि गसा सिङाव थानाया मुलिया नाङा ना इयाव थैबाय नामा
गसा सिङाव थानाया थैयाबो जानो हागौ। मा जाहैबाय अबावबा जोङो माने गसाखौ बोखारना नायदोंमोन दै। गसा सिङाव माने मुलिया हाबाबो जानो हागौ बा बियो माने मुलिया नाङाबा थैयाबो जानो हागौ आरो ना। बिनि गेजेराव मासे माने बासिनोबो हागौ। मानो होनना बुंबा मुलि सारनाय समावहाय जुदि दैयाव गोलैयोब्ला निश्चय माने बे मुलिया खामानिबो होआबो जानो हागौ। खिन्थु माने जायफ्रा मुलि नांथारनाय बेयो अलरेडि माने थैखाथारदों आरोखि। ओंखायनो आं सानबाय मुलिया मोजाङैनो जादों आरो मुलि सारनाया मास्ट बि होननानै आं सानना लाबाय आरोखि। आरो जायफ्रा दिनैसिम साराखै मुलिखौ सारना लाबानो जाबाय। होमबाना नङाबा माने एसे भयंकर जानो हागौ आरो ना। दा माने मा जाहैबाय माइआथ' देरखाबाय आरोथ' देरनांगौथ' जेबो गैला। दायो मा जाहैबाय दा माइआ बिथरायसिगोनसो। जुदि बे बिथरायनाय समावनो जुदि बेफोरबायदि जुदि जायोब्ला निश्चय माने माइखौ मोननाया एसे आसाया खम जागोन आरोखि। एसेबाबो माने बोलोआ खम जागोन। ओंखायनो दिनैहाय आङो मैया मुलि सारनायखौहाय खामानि होदोंना होआखै होननानै फैनाया बेनोमोन आरोना लोगोफोर। माइखौ जोङो मैया मुलि सारदोंमोन निश्चय मुलिया खामानि होदों आरोखि। ओंखायनो आं बयखौबो जुदि खावलायबाय सोरनावबा जुदि जादोंब्ला दिनैसिम जुदि सोरबाफ्रा नायाखैबा नायनानै लादो। ओमफ्राय आरो बे मुलिखौहाय बाहायनानै बा स्प्रेखौ होना होदो आरोखि। होमबाना बे एम्फौआ खुनु खोथा गैया थैखागोन आरोखि। नङाबा सानसेयावनो बिराद बुरजा जायो। नै इयावथ' जाबाय फार्स्ट टाइम माने आलिखौल' जाग्रोयो माने बिसोरो आलिखौहाय दुल खालामग्रोयो। होमबा नोंसोर आलियाव थांबानो मिथिखागोन आरोखि एम्फौआ दंना गैया होननानै। जायखिया आरोबाव जोङो नायबावनोसै नङा होमबा बेखौ आरोबाव माबायदि जाबावदों। अबावबाफोर जुदि दंबायोब्ला बेखौ एसे दिन्थिबावनोसै आं नोंथांमोना आरोबाव थांफाबाय थादोलाय। सासे जा मोजां बोलाब्ला नायदों हनै न'खाय नै बोलाब्ला नायसोगारदों माने बे सिङाव माइ गसा गेजेराव हाबै आरो बे गसा गेजेराव थायो नालाय माइआ। थैदोंना थैदों जाहैबाय। मा जाहैबाय माइखौ नायनानै फैबाय बारि फारसे मोनफैबाय आरो न' फारसे फैफिनगासिनो। बे माबाया टाइमाबो जाबाय नालाय। दाख्लै जोङो जेला थांदोंमोन अब्ला सान्दुंबो गैयामोन। ओंखायनो जों साथाबो लालायलाङाखैमोन आरो। दिनैहाय मा जाहैबाय सान्दुंबो गैया बेजों लोगोसे आरो गरमाबो बारा। दिनै सान्दुं दं आरो गरमाबो बिराद बारा। ओंखायनो जों साथा लाहैनांगौ जाहैबाय। आरो दिनैहाय थाब फैनाया जाहैबाय बेनो दिनै सुनिबार नालाय फिसाजोनियाबो क्लासा एसे थाब गयो। आलादा बबेलै आंखौ आं खिन्थिदोंमोन ना जोंनि नैबेयावहाय नैबे एरियायावहाय माने हायाव बारा जाया माने गया थाब थैबाय थायो। खोथाय बिजरावहाय गायो आरो थैयो बे खावसेल' ओरैजायबो खावसेया मोजां जाहांबाय। नैबे खावसेयावनो जाथारा माने हाया मा जायोथाय बिजरावहाय गायबाबो थाङा। बेखायनो हायानो एसे खिलिमिलि माने बिजरावहाय। आं नोंथांमोननो दिन्थिनाया बेनो जों जे माने दाख्लैहाय एम्फौखौ नायना फैबाय। नायना फैनानै आरो जों मुलिखौ होदोंमोन ना बे मुलिया मा बेजोंहायनो मोजां खारबाय। खिन्थु अबावबाफोर जुदि दंबायो खिन्थु दिनै हराव अखा हाना होबायना नङाबा एसे मुलिनि बासिनाफ्रा थाबावोबा एसेबां आरोबाव बांसिन माबा जाबावोमोन खोमा। एसे मासे माने थानो हागौ थेवब्लाबो जों नुनाया जायासै आरो। खिन्थु दहायो नायनायाव नुदोंमोन मानैसो दंमोन। खिन्थु बेबो माने थैनाय ना मानायमोनथाय माने थन्थ्रनानै दंखायोमोन आरो माइनि गुदियावहाय। थेवब्लाबो बिसोरबो डेमेज जादों आरोखि। आङो बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिफैलायबाय। नोंथांमोना जुदि सोरबाफ्रा जुदि नायनानै बा मा मुलिखौ होनांगौ आरो माखौ सारनांगौ आरो नंमारगोना नंमारा आरो थैमारा खिसुमाना मुलिनि सायावबो बिराद कनफिउस जाना थायोना आं बेखौनो दिनै नोंथांमोननो दिन्थिबाय। जायफ्रा दिनैसिम सोरबा साफ्रा बे मुलिखौनो बाहायबाय दं आरोना बेखौनो नोंथांमोनहाबो बाहायनानै सारबानो जाबाय। बियो माने आमुगजों थैथारनांगौ बिदि नङा आरोना। दायो माने गोदान मोनसे ओंखारबाय दंखायो बेजोंनो नोंथांमोना सारबानो थैलांखागोन आरोखि। जों दायो फैयै मोनफैबाय न' फारसे। दिनैहाय बे भिडिअ'आव आङो नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय। नोंथांमोना माबायदि मोनखो आरो मोजां मोनदोंबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरदो। आरो लोगोसे माबाफोर जुदि सोंनांगौ दंब्ला बुंनांगौ दंब्ला नोंथांमोना नैबे कमेन्ट बक्सआवनो मोजाङै लिरनानै सोंहरनो हागोन। आरो माने माइआ खिन्थु बेफोरबायदिबा एसे प्रब्लेम जागोन आरोखि मुलि सुलिफोर जुदि होआब्ला। आं बेखौनो दिनैहाय नोंथांमोननो भिडिअ लानानै दिन्थिबाय। नोंथांमोना नायनानै बोरै मोनखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो। आरो फैबाय थानाय समफ्रावहाय आरोबाव आं जुदि हायोब्ला बेफोरनि सायाव आरोबाव मोजां मोनसे भिडिअ लाना फैबावगोन आरोखि। दारैनो मोनफैलायबाय जों मोनसे बारियावहाय फैयै जोंना बारिया एसे गुवार जाबाय नालाय गोलाव जाबाय नालाय गासिबो गय सिङावहाय गोलोम गुलायबाय नै। दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय दे लोगोफोर।
बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय नङा होमबा वाव